बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि साफ्रोमखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोबाय। बे समाव आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जतिसपुर बाथौ थानसालियाव बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 17थाम बोसोरारि जथुम्माया गाबोननिफ्राय जानो थांगासिनो। बेनिनो बानजाय आफादनि आफादगिरि सारनिफ्राय जों माखासे मावफुं आफादगिरि सारनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन। सार, जिथुनिखि गाबोननिफ्राय बे सावरायमेला जानो थांगासिनो, बेनि सायाव मा बुंनो सानो? बोखावजायै लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुमनि 17थाम बोसोरसालि जथुम्मा जानो थांगासिनो दङ। धेमाजि जिल्लानि सिङाव जोंनि गगामुख नैबे जतिसपुर गामिनि बाथौ थानसालियाव गाबोननिफ्राय जागोन 24 आरो 25 अक्ट'आव। बेखायनो दिनै खामानिया जागासिनो दङ। खामानिया फ्राय जोबनानै थांबाय। दा बेहाय गाबोन जोंहा सावरायमेल दङ लाइमोन आरो माइनावनि। लोगोसेयैनो अखानायै गेवलां मेल दङ। गेवलां मेलाव बेखेवगिरि हिसाबै डक्टर रनज पेगु बिथाङा फैगोन, आसामनि सासे मन्थ्रि। लोगोसे बर' कालचार काउन्सिलनि चिफ मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा फैगोन। लोगोसेयैनो दुलाराय बाथौ गौथुमनि मानोना आफादगिरि आरो लाइमोननिबो आफादगिरि बिथांमोननि गासै दैदेनगिरिफ्रा फैगोन। बेहाय माखासे मोजां सावरायनाय जागोन। लोगोसेनो जायगानि माखासे दैदेनगिरिफोर दं गुबुन गुबुन आफादनि, जोंनि गासै बाथौसाफोर फैगोन। बेहाय आं खावलायगोन बयबो बाथौसा बिथांमोनखौ जाहाथे नोंथांमोना बे गावनि धोरोमाव बयबो लैहोर फैनानै बाहागो लाफैनांगौ आरो बाथौ धोरोमखौ बे बुहुमाव मोनसे धोरोम हिसाबै फोसावनो थाखाय बयबो नुजाफैनांगौ। सार, बेजों लोगोसे माबा माबि हाबाफारि लानाय जाबावदों? लोगोसे बेहाय आर'ज गाबनाय जागोन। आन्थोरजयी आर'ज दङ। बेहाय गगामुख हालामनि सिङाव थानाय माखासे खोन्दोफोर दङ। खोन्दोफोरनो माखासे बिबान होदों आर'ज गाबनायनि। लोगोसे बिदि एसेबां गुबुन आलादा प्रग्राम लायाखै। बेहाय जोङो पिपला थिखानाय दङ। पिपला थिखानायनि उनाव गोजोन लामा हान्जा सुरनाय दङ। गगामुख सारायलाखौ जों गिदिङो ओरैजा। बिनि गेजेरजों जोङो जोंनि बे हालामाव मोनसे मेसेज होनो नागिरदों बाथौ धोरोमनि सोमोन्दै। आरो बाथौ धोरोमखौ जों बोरै बर'नि मोनसे धोरोम हिसाबै जों बोरै सिबिनांगौ, बोरै फोसावनांगौ, जों बोरै खालामनांगौ बेखौ लागोन। आरो बेहाय गं 100था खाम दामनायनिबो खोथा दङ। बेखौ लानानै जों बेरायगोन। बे हाबाफारि दङ। लोगोसेयैनो बिदिनो जोंनि माखासे सावरायमेल दङ। बे सावरायमेला जालांजोबगोन। बेजों लोगोसे आंनि साखाथियाव दङ गगामुख बियाबनि आफादगिरि सार। बिथांनिफ्रायबो जों माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन जे गाबोननि जानो गोनां सावरायमेलाव माबायदि रायजो राजा बिथांमोना बाहागो लागोन आरो बेयाव गाबोन जिथुनिखि 17थाम बोसोरारि जथुम्माया जानो थांगासिनो, बेयाव सारा मा बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आं खोब साबायखर बावो नोंथांमोनखौ जे बेयाव फैनानै रादाब लाफैदों, गोजोननाय मोन्दों। जोंहा नै दुलाराय बाथौआरिनि जेरै बोखावजायै लखिमपुर डिस्ट्रिक्ट बाथौ महासभानि गाबोननिफ्राय कनफारेन्स दङ। 17थाम बोसोरारि जथुम्मा बाव खोब जों लाहार फाहार दासिमबो नांथाबगासिनो दं। आरसिया मैखोमै नांथाबदों। नै दिनै हरसेल'सै, गाबोन फुंनि लोगो लोगोनो हाबाफारि जाफुंगोन। आं खावलायदों गगामुख बियाब जानानै बोखावै लखिमपुर मोनबा 7था बियाब दङ। 7था बियाबाबो खोब गाजा गोमजायै फैगोन होननानै आं रादाब मोन्दों। जाहाथे फैगोन, मोजाङै जाफुंसारजोबगोन। आरो जोंनि गगामुख बियाबनिफ्राय जेसेबां गामि दं, फ्राय 60खान गामि दङ। 60 फ्राय गारि लायै फैजोबगोन आं रादाबखौ मोन्दों। फ्राय 2-3 गारि फैगोन, जाफुंसार जागोन आं बेखौ मोन्दों। बेखायनो खावलायदों जाहाथे गासै रायजो राजाफ्राबो जाय बिथांमोना फैनो नाजादों, बोखावजायै लखिमपुर जिल्लानि जोंनि बाथौसा बिथांमोना, गुरुफाफोर, लिडारफोर जाहाथे फैलायना बयबो गाजा गोमजायै फैयो। आरो जोंनि बोखावजायै लखिमपुर जिल्लानि जथुम्मा बेखौ मेहेरगोनां जाफुंसार जाहैयो आं बेखौ खावलायदों। जाहाथे हयथ' जोंनि माखासे मावनांगौ दांनो हयथ' एसे बबेबा माबाफोर थालांबाबो जाहाथे गावनिनो बाथौसा होननानै जोंनिनो धोरोमारि गौथुमनि सासे खामानि मावनाय आरसिनि सोद्रोमाफ्राबो मावथिफ्राबो जोंनिनो हारिनि बा जोंनि बाथौसाफोरनो सासे होननानै लिडारना जाहाथे खेमा होलायनानै जाहाथे माखासे हाबाफारिखौ मोजाङै मावलाङो बा फैलायनानै गाजा गोमजायै गावनि मेहेर गोनां खालामो। आरो जोंनि जिथु धोरोमारि गौथुमनि जिथु सन्मान, जिथु मान होलायनाय बेखौ सोलोंनानै फैयो। आरो बयबो मान होलायनायखौ रोंनांगोन। जों गेदेरखौ मान होनांगोन आरो उन्दैखौ जों अननो रोंनांगोन। बे हाबाफारिखौ जाहाथे बयबो गोसो सानलायनानै फैलायो आं बेखौ खावलायदों आरो मा। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबायदों, ओमफ्राय हामाखै।
दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा ASI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन